Friends, welcome to my another vlog. नै दिनै सबायाव थांदों ओंखारदों नै देलायगासिनो देलायबाबो जायाखै खानायखौ नै एफा मोजां नुखाबाय बेखौ हगारना ला होनबाबो हगारा बियो गाज्रिनिफ्राय नुदोंलै जाबायलै मोजांखौनो नुखाबाय माथो नै बिथांनाथ' मोदला मोदलि दसेनो जाबाय नै ट्रोबसेबानो जायो आरोना जोंना हौवाफोरना नै हिनजावफोरनियासो दाबो जाया नै बेखौनो देलायबाबो जाया नै बेना दासो जेन तेने हनै लावदुमा नै डिस्टार्ब खालामदों देलायनायखौ लावदुम ओरै हागोन आरोना लोगोफोर जोङो माने दिनै सबायाव थांनो ओंखारबाय नै थांनोसै आरो एबार ओंखारलांनोसै रेडि जाजोब्बाय सब हेलमेट लाबाय नायलांबाय थादो भिडिअखौ लोगोफोर नुयो ओंखारबोबाय आरोना लोगोफोर लामाया ओरैबायदि गाज्रि नै हाद्रिबो जायो बे लामायाबो गोजौ गाहाय ओरैबायदि हला हलि नै बिराद खस्थ' आरोना सालायनोनो गोजौ गाहाय हाद्रिबो गारि फैदों सेसलै मोनफैबाय नै लोगोफोर गिर्जा स्टार्ट जाबायानो आरोना नै मोनफैबाय नै बा एक्टरा नै फट' लादों बा हिर' एसे फार्स्ट एन्ट्रि टु किचेन ओंखाम संग्रा बिथाङा ओमफ्राय बे लाब्रा संग्रा ओमफ्राय बिथिं बेदर दालि ओइस नै माखौबा जुथुरबाय ओमफ्राय बे पियासमेन मोनफैबाय आरोना लोगोफोर दायो माने गिर्जाया स्टार्ट जाबाय थांनोसै आंबो इयावनो गिर्जायाव नै इयावनो उन्दुदोंमोन आरो मानसिफोर थानायाव इथिं जेन्टसफोर थादों इथिं लेडिसफोर आरोना ओमफ्रायथ' मा होनबावनो बाद बाखि देखायलांसै आरोना थांबाय थानोसै लोगोफोर नायलांबाय थादो आरोना भिडिअखौ साइलेन्टलि थांसै आरोना गिर्जा जाबाय नालाय गिदिंनोबो बारा हानाय नंला दा गिर्जा जोबनानै गिदिंसै आरो आङो माखासे प्रग्रामफोरखौ नोंथांमोना नुगोन नायलांबाय थादो आरोना लोगोफोर थांबाय थानि First entry हामलायदों बिथाङा बे समखौ लानायनि थाखाय दायो जोङो बरायबाय हाइस्लारि फरायसिगोन आरो जायफोरा BA फरायसिगोन आरो बेयाव गसंदों जायफोरा मेट्रिक होगोन हाइस्लारि फाइनाल होगोन लोगोसे गुबुन एग्जाम होगोन आरो फिसाफोर नोंथांमोन साफ्रोमबो खावलायदों नोंथांमोना जाखांनानै पेन्डेल सिङाव ओरैनो थानो नाङा 7 बाजि टाइमखौ हमनो नाजा गंलाय खावलायहरनाय जाबाय हेलिकप्टारबो दंलायबावोसो जायगायावनो थाबाय थादों नामा ब्रा गारियालाय नाया मोसादों नामा दै गरो जायगायावनो होदों आरो दैयाबो नाकिन मोनयाव हाबनांगोनलै नाकिन दखान मानसिफ्रा जानायाव मुखुब बिथिं
जोंहा गैथ'वा दा नै चावमिन होथारदों जोंहा उनाव हाबनोसै दा जाथ'ला दा जानोसै ओरै फट' लानो थांनि दखान ओरैथिं ओरै फट' लानो होनना फैदों आरोना जोङो फट' लानो फट' इथिं हाद्रायानो हाद्राय मानसिफोर नै गेटआव बिदि आरोना साजायनाया गारिथिं हेलिकप्टार दंलायबावोसो बिरनाय नै फट' लाग्राफ्रा मेथाइ बिथिं मेथाइ दङ बिथिं ग्रामार दङ आमाय फट' लायासै फट' लायासै एसे लानांगौमोन ना फट' मालाय मान लादों फट' नै ओरैबायदि फट' लाखांबाय होनदों नामा नोङो लाबाय सिङावथ' थांनो रोङासै आरो ना बिथिं नै ओरैबायदि साजायदों आरो नै ओइ माबा जागासिनो ओंखायनो माबानो बादों आङो होथारदोंलै बैथिं हनै खना खनलानो गुमैयाबो नै नाबो दंबावोसो बेयाव नै दैनि गेजेरावनो आरो ना न'आबो नै बिराद देन्जार सिनारि बनायदों नै नाखौनो सिनायहरा दैयानो गोसोमखायनो जोब्बाय आरोना दायो थांनो ओंखारबाय एबार थांसै आरोना जोब्बाय फट' मोननैसो लाबाय नै बिथिं नै दखान बिथिं हनै जेव मानसिफोर थांनो ओंखारबाय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नायना मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो बाय बाय बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना